अनजालियाय मायै अनजालियाय आं लोमजानायखौ एसे बारा मोनदों। आं नोंदा थानाय माहाजोनाव थांनानै नोंदाखौ खिन्थाहैथां। रांबो एसे बिनानै लाबो। आयै आं थाङोब्ला नोंखौ सोर नायनो? जेबो नङा। आं हारसिं थाथ'गोन। इसोरनि अननायाव जेबो जानाय नङा। दे बिदिब्ला आयै नों थाथ'। खेबसेयैनो आदानाव रांखौ मोनोब्ला खेबसेयैनो मुलिखौ लाबोफानोसै। थां फिसा आब्लाव फै। दे आयै। नै आयै दै गाङोब्ला नै खाथियावनो दंखायो। फिसाफोर नोंसोर दिनै आंनि ट्रेन्सफार अर्डारखौ बन्द खालामबाय। आं जोबोद खुसि। जा लों रंजा बाजा आंखौ जेबो साननो नाङा। आरो नै आं बथलसो लायहोबावनोसै। दाहाल ओजों फैथ'। मानोमोन आयं? थां नैबे रांखौ लानानै बथलसो जौ लानानै फै। थां गोख्रै लानानै फै। जागोन आयं। बायता मानसिखौ बोरै सौवो नों दानो आंनो सौनानै खिन्थानांगौ, मिथिबाय? सार Hajjama, very say no. Don't be lana boy. नोंसोर लोंदोलै फिसाफोर, आं लोंनो हालिया। नोंसोर लोंलायदो, आं उन्दुहैसै। जागोन आफा। संनाया मोजां जादों, जाजोबनांगौ बेखौ। रब्रा लासै लु, लोंजोबगोन। जेराव सोरखौबा नांगौमोन। आं आदा दाहालनि बिनानाव, आंनो आदा दाहालखौ नांथ'गौमोन। नों दाहाल बिनानावसोना? औ। माथो जोबोद मोजांथारब्रा। बा नोंदायाथ' गैया, बाहेरायावसो थांदों। मानोबा नांगौमोन? आइ लोमजानाया एसे बारा जादों, बेनिखायनो मुलि बायनो एसे रां नांगौमोन। जारौ एसे लोंनो नामा? बायदाल मा जाम्बाबादि नोंलाय? सरि। जारौ नैबे 500 रांखौ लानानै जिबायनानै हैजोबदो। दा आं दा फैयोब्ला थिनहरगोन न जारौ। लादो जारौ लादो, दा लाजि। बिबाराथ' जोबोद समायना। आं बे बिबारनि बिदैखौ जेरैब्लाबो सोबगोन। नोंसोर मदद दङ ना? मदद दं।
लोमजानाया बाराथार ओंखामबो जानो हाया माब्लानिफ्राय एसे गोबाव जाबाय मुलि नांगौ मुलि नांगौमोन Holy boss! दाहाल अनजालि दै लाबो आंनो
आइयै मानो थैलांखो नों आइयै आंखौ मानो मावरिया खालामलांखो नों आइयै सोरनि मोखांखौ नायनानै थाबावनो आंलाय आइयै आंखौ सोर अनजालि होननानै गाबज्रिबावनो आइयै आंखौ मानो मावरिया खालामलांखो नों आइयै बे मुगै जानाय जिउखौ लानानै थांनानै थानो गोसो गैला आं बुजिनां आदा नों आंखौ निमाहा होदो आं दिनै नोंनि गोरबोआव दाव जानलांनानै बे मुलुग संसारनिफ्राय बिदाय लाबाय आंनि बिमा मुसुलियाबो गैला आरो आंनि जिउ सोलेराबो नोंनि माहाजोननि फिसालानि अनाथ आखुनि थाखाय गोथार गैला बेनिखायनो आं बे मुलुग संसाराव थांनानै थानो बाबाय नों आदाखौ आं गले गले खुलुमनानै बिदाय लाबाय नोंनि अनजालि बिनानाव हाब मा एफा सिरिब्रा न'आवलाय रावबो गैया नामा बहा थांजोबखो आयै मारै बिब्दि जालाजोबखोलै आयै मारै बिब्दि जाखो आयै हाब आयै मारै बिब्दि जालानो मोनखो माबाया दालाय खिन्थायनांगौ जाबायलै Ada dah, nak sampai kerja. Ada dah. Ma kurang huni? Nau jangan kita cerita balik ada. Kau sore, ma kau macam ke? Orang jangan ada ma dia kau ma. Dahal bisa, neng kesiko dah warsa. Onjali, mana biji kalang binana. Onjali, ay, mana biji alang, ay, binana onjali. Ayo, maja langsung. Ayo, onjali mana? Onjali mana? Onjali mana? Ayo, onjali mana? Ayo.
अरे मजा दो अरे Dahlia, mata bom, tak tahu ni serah kamu. मजा दो मोजाङै मावै दाङै जायो आफा एफा गिदिर माहाजोन No ada. Anjali, aku nainanguwa nini aku thabai. Are, bhai ma kamno dong phalai. Jambi, ang sun sugar nanai. Kejan thanang harakin na. Kami done badnani tana thaigan dagap. Nang college somgam thangbai tha. Janago ang hujepun. Ada, जोंनि खाफाला मानो जयै थानो मोनै गावस्रालायनायल' बेफोर गासिबो खाना गसाइनि लिरना हरनाय फिसाफोर नोंसिना अनजालिया गाबलायबाय दाहालासो बानांबाय Masa kedal, mata je tu. Ada minyak tu pun baik. Bini silaku, bini bukan dah silakan. Hello, police station. Please come here. Angin no sasi kita pina nahi. Bisa kalau nggak sini dong. Please, immediate come. Hey, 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 hey. Head up! Go later!
मन्द्रिया नङाब्ला गुलि खालामनो गोनां जागोन सार बेनो बिनानावखौ फोथैग्राया बेखौ रैखामनो सार बेखौनो रैखामथारगौ अर्डार बे सेंग्राखौ गोख्रै एरेस्ट खालाम सार नों आंखौ मानो एरेस्ट खालामनो नागिरदों दिनै बे लांसुनि थाखायनो आंनि बिमा बिनानाव सानैबो बे मुलुगनिफ्राय गोमालांबाय नों बिदि खालामनांगौ सार आंखौ नङा जेबो खोथा गैया गोख्रै गारियाव थिखांहै अर्डार नोंनि बिदि जायाखिसै सार नोंनि बिदिजों जायाखिसै नोंनि बिदि जायाखिसै सार नोंखौ नायगोन सार नोंखौ नायगोन नोंखौ नायगोन नोंखौ नायगोन सार नोंखौ नायगोन इन्सपेक्टर नोंखौ नायगोन नोंखौ नायगोन नैबे बिथाङा गायखासो जानो हागौ नाथाय मानसि हमनाय आरो मानसि बुनायाव जोबोद खाथ्रा मिथिबाय मावबा सोलिगासिनो दं मानसिखौ आंनिसिम लांफै सार सार नों थांथ'दो अके सार नोंनि मुङा दाहाल बसुमतारी गामिया सिंख्लांगुरि मा नों थिंख्लांगुरिनि दाहाल आंबोथ' थिंख्लांगुरिनि बिद्दाव नों आंखौ सिनायाखिसै Dahan, di bawah. Ani आगैखौलाय आंखौ गावदों। आच्छा दाहाल जाथाया बोरै बोरै जाया आंनि अनजालि बिनानावखौ जाग्रोमनाय सेंग्राया जिनाहारि खालामो दा बेनि थाखायनो आंनि बिनानावा लाजिनानै सासि नांनानै थैयो आरो आइयाबो मुलि मोनजानि थैखोमालाङो बुजिबाय आं नोंहा जेबो दाय गैया
नाथाय बे जागौ होननाया सोर? बे आं थानाय माहाजोन DICC अफिसनि बर' आबु बिपिन दैमारिनि फिसाला। बेबादिसो जादों जाथाया। रेडलु सार, बे सांग्रां बसुमतारीखौ थिनहर। सार, नांगौ मानसिखौ हमा लाबानो बुस लानानै साधुखौसो लाबोदोंना? ननसेन्स! थां, बे जागौ होननायखौ हमना लाबो। जागोन सार। दाहाल, नोंथांनि नखरनि जाथायखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय। दाहाल, आं नोंखौ उइदाउट कन्डिसनै हगार हरनोसै। गोजोनबाय नोंथां। थौ। बे आंनि जिउआ जेथो गोनां, बे मुलुग संसारा जेथो गोनां, सोर खेवगोन बे आंनि जिउनि जेथोखौ, सोर मदद खालामगोन बे आंनि दुखुखौ। गैला गैला बिमा बिफा बिब' बिनानाव आंहा बे मुलुग संसारा, बे आंनि जिउआ जेथो गोनां, बे मुलुग संसारा जेथो गोनां। बै अखोरांनि गोसोम जोमै दखरसेयाबो हायाखिसै अखा, बै अखोरांनि गोसोम जोमै दखरसेयाबो हायाखिसै अखा, आंनि गोसोनि मिजिङाबो जाफुङाखिसै आय' हाबाब समनि दाहारा मादि मैया, बे आंनि जिउआ जेथो गोनां, बे मुलुग संसारा जेथो गोनां। गोसो गोरबोनि दुखुनि मोदैया,
गोसो गोरबोनि दुखुनि मोदैया आंनि थाइनै मेगनजों बोहैबोयो बे आंनि जिउनि गारबोनाय दैथुनफोरखौ गोसोखाङोब्ला बे आंनि जिउआ जेथो गोनां बे मुलुग संसारा जेथो गोनां आफा हनै सोरबा सेंग्रा बेयाव बियो मानि जिरायदोंथाय जाना